हेलो लोगोफोर आंनि फ्रिडिमारि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिननानै लानाय जाबाय आं दिनैहाय फुङाव मैयानो जोंनाव खबर फैदों मोनसे साननैल' डेट जोंनि बेंक पासबुकआव आधार लिंक खालामना लानांगौ बेखौ अनलि साननैल' डेट होदों बियो बेसेबां गनायजाथाव रायजोफ्रा एसे बिजिरनानै नायदों मानो होननानै बुङोब्ला बियो दिनैहाय जोंनि आफादनि सेंग्राफ्रा सोरबा सोरबा गुबुन बेंगलराव खामानि मावनो थाहैनाय चेन्नाइआव सोरबा खामानि मावना दंहैयो जोंनि आफादनि गथ'फ्रानो बे दिनैनि गेजेरावनो माबायदिहाय बेंक पासबुकखौ आधार कार्डजों लिंक खालामनानै होफैस्लाबनो हागोन अन्तत सप्ता खनसे बा 10-15 दिनसो एडभान्सनो जुदि खोन्था हरोब्ला मोजां जागौमोन होननानै आं सानो नाथाय दिनैनि दिनाव सानसेल' डेट होदों दिनै सानसेनि गेजेरावनो सोरबाया दिनै गसाइगाव दङ सोरबा ओरैहाय गहपुरनि गथ'फोर दङ दा आधार कार्डजों जुदि लिंक खालामनाय जायाब्लानो बावहाय जाखिनि जायफोरना स्टाइपेन्ड हाबो मान्थलि 6,000 गुरि फैसा हाबग्रा बे फैसायाबो हाबनाय नङा होननानै बुंदों थ' बेखौ लोगोफोरा नोंथांमोना एसे बिजिरनानै नाय बेसेबां गनायजाथाव दिनैहाय बेंकआव नाय दिनै बेंकआव जायफ्रा खामानि मावग्रा साख्रि मावनाय बेंकआव जायफ्रा अफिसारफोर बिथांमोना दिनै जोंनि आफादनि गथ'फोरनि खामानिखौ मावगोन ना बिसोरो बे पाब्लिकफोरनि खामानिखौ मावगोन दिनै बेफोरबायदि ओरैबायदि बिजि जानानै थादों दिनै सोरबाया आधार कार्डखौनो खालामस्लाबनोनो हाया सोरबा बहाबा एकथासिमल'सो खामानि मावनो हायो बिनि सिगाङाव बारा खामानि बिनि उनावबा खामानि मावनो हानाय नङा बेखिनि खोथाखौ होननानै बुंदों थ' दिनैहाय एफाराब हाखु दाखु खालामालाफानो खमसे खम समथ' हो बे साननैनि गेजेराव सोर साबेसे गथ'फ्रा हैस्लाबजोबनो हानो रावबो हैनो हाया रावबो सेंग्राफ्रा हाहैगोन 100आव बिदिनो 70%आ हैनो हागौ बाद बाखि पारसेन्टआ थालांगोन होननानै आं सानदों मानो होनना बुङोब्ला थालांनाय बेफोरनो थालांगोन हमनानै ला जायहा चेन्नाइआव खामानि मावहैदों सोरबा सिकिउरिटि गार्ड मावहैदों सोरबाया बावहाय फेक्टरिफोरावहाय मावनानै दंहैयो बेफोरबायदि मानसिनिया थालाङिनि खुनु खोथायानो गैया थालांखागोन जिहेतु दा आर्टिफेक्सनानो ओरैबायदि थालांबावनायनि आसाखौ नुहरदों थ' बेखौ खालामालाफानो एसे सम होनानै मोजाङैनो जुदि 10-15 दिनसो जुदि सम होनानै खामानिखौ जुदि मावोमोनब्ला साबसिन जागोन होननानै बुंदों थ' दिनै सोरबा उदालगुरि मानसिया थायो चिराङाव एकाउन्टआ दङ उदालगुरियावहाय सोरबाया थायो बाक्सायाव एकाउन्टआ दङ बिना गुवाहाटि होनबा बेखौ आधार कार्डजों लिंक खालामनो थांनांगौबा गुवाहाटियाव बेयाव 1000 थाखा खरस खालामना थांनांगौ गुवाहाटि टाउन बायदियावहाय बर'फोरनि एकाउन्टखौ NDFBनि एकाउन्टखौ होनबाथाय गारजाबनानै दोनो दिनैहाय बे गावबागाव डिस्ट्रिक्टनि बेंक मेनेजारफ्राबो दिनै गारजाबनानैबो दोनो थेवबो बियो मोजांखौनो मावबावनो नागिरा होनबा बै गुवाहाटिनि जाया एकाउन्टआव ट्रान्सफार जाबावाखै बाक्सायाव जायाखै उदालगुरियाव जायाखै सोरनियाबाथ' चिरां क'क्राझार बावहाय जाखायाखै होनबा बैफोर गथ'आ दिनै गुवाहाटियाव थांनायाव हेरेसमेन्ट गोग्लैयाखै दिनैनि गेजेरावनो होखाबावनांगौ जाय मानसिया हैगोन बिनि आखायाव दिनैनि गेजेराव हैनांगोन होनबा बेसेबां हाखु दाखु गाबोन हैगोन होननानै थायोब्ला बिथांनिया थालांखाबाय ओरैनो थालांखानानै दङ होनबा बावहायनो खिलिमिलिया फैदोंना फैयाखै सोरनिबा 4 लाख मोननाय मोनि सोरबाया 6,000 बेथन मोननाय हाबनाय हाबिनि खिलिमिलिया बावहायबो जानानै फैबावगोन थ' बेखौ ओंखायनो आं सानो एसे गोलावै जुदि लायोमोनबा मोजां जागौमोन दिनैहाय काजलगाव CSP बावहाय आं दय थांदोंमोन आंबो खालामखांनानै होनानै गारबोबाय बेखौ भिडिअ एसे खालामदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय दिनैलाय बेगाव माने एफाराब जमा जादोंब्रा इमारजेन्सि मा होदों मोनायावसो खबर मोनदों सोर खोन्थाहरा जोबथानाय स्टिपेन्ड मोनो ना मायो बिदिनो मा जोबथानानै स्टाइपेन्ड बेसेबांनो बेसेबांनो बे गभर्नमेन्टनि सलुसन मा सिस्टेम हाखु दाखु एथ'राब हाखु दाखु उफाय गैया बिजानाय हिसाबै जों फैनांगौ गोनां जाबाय ओमफ्राय दा दिनै गैयाब्ला होख्राव एसे फैनांबाय अखा बांखा सिजानानै लामानि बेब'स्थाखौ बिदिनोसै सोरनो हैगोन बे लेखाखौलाय बे लेखाखौथ' उदालगुरियाव हैनांगौ नामा GSR दिनै गैयाबा जाथारा आरोखि ना मा खोनानाय मथेथ' दिनै गैयाब्ला सहैनांगौ जायगाया बे जोंबोथ' जोंनि हिसाबै बांद्राय मोजां मिथिजोबा सहैगोनसै दिनै सहैगोन लेखाया सोरबा सासे दायथ'
माबा होनानै थिनहरनांसिगोन 1,000 मानसिफोर दङ ओमफ्राय बे 400 खांनानै हरनांसिगोन दङ ओइ नोंना अमाया माब्रै जाखो अमा फिसिनाया अमा फिसिनायाथ' माथो बेमारानो बेव थैजोब्बाय मानैल'सै सुद'था फिसिदोंमोन ओमफ्राय गैला प्रमद बर'आ जेबो होआखै सिबा जोंना ओरै नायनो नायै जायो नामा बेयो हा दिपुटि सिबालाय होआखै ओमफ्राय माबायालाय बे बिसोर गासैबो दिनैहाय आधार कार्ड लिंक खालामना हैजोबनांगौनो दिनै हैनो हायाब्ला बिसोरनिया फैसा बेथनानो हाबानो मासाव 6,000 खरि हाबोमोन बेबो हाबला बेबो गासिबो आफादनि सेंग्राफोर गोजा एक्स NDFB गोजा मोनफ्रोमबो फेक्सननि दंजोबो बावहाय फैबावाखै आरो गुबुन बेंकआवबो दंबावो 4 लाखा जानानै लाजोबबाय दा ओरैनो खस्थ' खालामलाबाय माब्रै 4 लाखा सिगांनो जानानै लाजोबखाबाय दा बेखार खस्थ' खनसे सोना होखाबानो जायो दा बियो सोरनि गोरोन्थि लिडारफोरनि ना लेखा गोरोंफोरनि आदसा नों मोनदों ना मोनाखै 4 लाखखौलाय मोनबाय मोननायालाय खुनुरुखुम बावहाय थाना गासिबो मोनजोब्बाय ना 4 लाखखौ दा लन लाबाय 3,20,000 बेसेबां 3,20,000 औ ओमफ्राय स्टेटमेन्ट हाबबाबो फैसा थाइसेबो मोनजाया गनानै दाननानै लांजोबो बेनोसै थ' लोगोफोर भिडिअखौ आं बारा गोलाव खालामला बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि